हेलो लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ दिनै बरायना लानाय जाबाय। दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे मोजांथार भिडिअ लाना फैदों। बे जाहैबाय APDCL नि सोमोन्दै, जायखौ जोङो बुङो APDCL माने आसाम पावार डिस्ट्रिबिउशन कम्पानि लिमिटेड। दा बे APDCL आ दिनै मोनसे KYC आपडेट बिदों। KYC आपडेटआ डकुमेन्ट्सनि आपडेट नङा, दा बेयो जाहैबाय मबाइल नाम्बारनि आपडेट। जे मबाइल नाम्बारखौ बाहाय आपडेट मानो खालामनांगौ होननानै बुङोबा, दा सोरनिबा बायदि गामिफोराव कारेन्ट बिल हैग्राफोरा दा कारेन्ट बिलखौ हैया, एखमबा समावहाय न'नि मानसिफोरखौ लोगो मोना, आरो बेजों लोगोसे सोरनिबा बायदि मबाइल नाम्बारफोरा बांसिनानो रेजेक्ट जाबाय। दा बेखौहाय गासिबो जेसेबांनाखि कनजिउमारफोर दङ, नोंथांमोना बेखौ गावनि मबाइल नाम्बारखौ होनानै रिसेन्टलि नोंथांमोना मा मबाइल नाम्बारखौ इउज खालामो बेखौ नोंथांमोना दा बाहाय मबाइल नाम्बारखौ होनानै दा बाहाय आपडेट खालामनांगौ। कारेन्ट बिला दानो बे मबाइल नाम्बाराव मेसेज फैगोन, नोंथांमोना बे मबाइलाव मेसेजखौ नुबानो नोंथांमोना कारेन्ट बिलखौ नोंथांमोना बेखौ अफिसाव हैनो हागोन, बा नोंथांमोना बेखौहाय अनलाइनबो नोंथांमोना बेखौ हैनो हागोन। स' लोगोफोर, दानो बेखौहाय थाबैनो खालामनानै ला। दानो बिनि लास्ट डेटआ जादों जानुवारियाव जोबगोन, 12 थारिख ना बेसेबांबा होनदों, जायखुनु जाया बेखिनियाव जोबगोन। ओंखायनो नोंथांमोनाखौ थाबैनो बानायना लादो। दा बेखौ माबोरै बानायो फै लोगोफोर, आं दानो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव खिन्थानोसै। दा लोगोफोर, नोंथांमोना बेखौ आपडेट खालामनो थाखाय नोंथांमोना बेखौहाय गावबा गावनि जायखुनु जाया मोनसे ब्राउजाराव फैदो। बिनिफ्राय नोंथांमोना नैबेहाय सार्च खालामदो। बाहाय बिदि सार्च खालाम, APDCL सार्च खालाम। बिनिफ्राय APDCL नि उनावहाय नोंथांमोना नैबे सानजगलेट, APDCL सानजगलेट, बिनि उनावहाय नोंथांमोना बेखौहाय सार्च खालामनानै होदो। जेब्ला सार्च खालामगोन, बाहायो बेबायदि फैगोन। नैबे दङ APDCL आपडेट दङ नैबे। आं दा नैबेखौ नोंथांमोननि सिगाङाव खिन्थानि। दायो नैबे होनाय दङ नैबे नट होनाय दङ नोंथांमोना बाहाय नुनो हागोन। बाहाय दङ कनजिउमार नाम्बार वाज नट फाउन्ड इन द डाटाबेस, प्लिज कल हेल्पलाइन नाम्बार 1912, बिनिफ्राय वाट्सएप नाम्बार होनाय दं नैबेहाय। स' लोगोफोर, बाहाय मा बुंदों होनबा, नोंथांमोना बेखौहाय फार्स्टआवनो कनजिउमार नाम्बारजों नोंथांमोना बेखौहाय सार्च खालामनांगौ। जुदि नोंथांमोना बे कनजिउमार नाम्बारजों सार्च खालामनायावबो जुदि नोंथांमोननि बे माखासे डिटेल्सआ जुदि फैयाब्ला, नोंथांमोना बेहाय नैबे 1912 नोंथांमोना कल खालामनानै नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। बेजों लोगोसे आरो नङाबा नोंथांमोना नैबे वाट्सएपआवबो नोंथांमोना मेसेज खालामनानै नोंथांमोना बेखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। दा बिनि उनावहाय नोंथांमोना नैबे APDCL मबाइल नाम्बार आपडेशन सिस्टेमाव खनसे क्लिक खालामनानै होदो। जेब्ला नोंथांमोना बेखौ क्लिक खालामगोन, अब्ला नैबे कनजिउमार नाम्बार दङ। नैबे कनजिउमार नाम्बारावहाय 11 निफ्राय 12 आइडि थायो। बयनावबो मोनसे गावबा गावनि आलदा आलदा थायो। नोंथांमोना बाहाय गावबा गावनि कनजिउमार आइडिखौ नोंथांमोना बाहाय होनानै नैबेहाय सार्च खालामदो। दायो आङो बाहाय कनजिउमार नाम्बारखौ इन्टार खालामबाय। बिनिफ्राय गोसोआव ला नोंथांमोन, बे कनजिउमार आइडिखौ माहाय मोनो होननानै बुङोब्ला, बे कनजिउमार नाम्बारखौ बे कारेन्ट बिलावहाय मोनगोन। बेजों लोगोसे नोंथांमोना जुदि कारेन्ट बिल हैनायनि नोंथांमोना स्लिप दङबा, नोंथांमोना बाहायो कारेन्ट बिलखौहाय मोनगोन। दानो बाहाय नैबेबो एडभान्सनि दंखायो, नोंथांमोना नुनो हागोन। नैबेहायनो कनजिउमार आइडि, कनजिउमार नाम्बार बेबायदि थागोन कनजिउमार नाम्बारा। दा नोंथांमोना बेबायदिनो गावबा गावनि कनजिउमार आइडिखौ नोंथांमोना बेबायदि नागिरदो। बेनिफ्राय जेब्लानाखि नोंथांमोना कनजिउमार आइडिखौ बाहाय होखांबाय, बिनि उनाव नोंथांमोना नैबेहाय सार्चआव खनसे क्लिक खालामनानै होदो। दायो बाहाय गासिबो कनजिउमारनि डिटेल्सआ फैजोब्बाय। दानो नैबेहाय दङ कनजिउमार नाम्बार, नैबेहाय दङ कनजिउमार नेम, बिनिफ्राय दं नैबे कनजिउमार एड्रेस, बिनिफ्राय दङ नैबेहाय मिटार नाम्बार दङ, बिनिफ्राय नैबे दङ मबाइल नाम्बार। बिनिफ्राय जुदि नोंथांमोननि नाम्बारा नैबेहाय होखानाय थायोबा, सोरनाबा जुदि होखानाय थायो, ओमफ्राय बेजों लोगोसे जुदि नोंथांमोननि नाम्बारा जुदि बियो रेजेक्टफोर जाबायबा, नोंथांमोननि सिमा दा नोंथांमोनजों लोगोआव गैलाबा, नोंथांमोना बेखौहाय नैबे इडिटआव थुनानै नोंथांमोना नाम्बारखौ सोलायदो। ओमफ्राय जेब्लानाखि नाम्बार गैखाया, अब्ला नोंथांमोना बाहायो गावबा गावनि नाम्बारखौ नोंथांमोना बाहाय होदो। आं दा बाहाय नाम्बारखौ इन्टार खालामनोसै। नाम्बारखौ होखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे भेरिफाइआव खनसे क्लिक खालामनानै होदो। जेब्ला नोंथांमोना बेखौहाय गावबा गावनि नाम्बारखौ होगोन, अब्ला नोंथांमोनाव बाहाय मोनसे OTP फैगोन, 4 डिजिट OTP। नोंथांमोना बेखौहाय बे OTPखौ नोंथांमोना नैबे टाइम होदों नोंथांमोना बेखौहाय 9 मिनिटनि गेजेराव नोंथांमोना बेखौ भेरिफाइ खालामनांगोन। दा नोंथांमोना बाहायो नैबे OTP थांनायखौ नोंथांमोना बे OTPखौ बाहायहोदो। OTPखौ होखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे साबमिटआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामदो, अब्लानो नोंथांमोननि मबाइल नाम्बारा आपडेट जाबाय। स' लोगोफोर, नोंथांमोना बेबायदिनो गावबा गावनि मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना आपडेट खालामना लानो हागोन। दा नोंथांमोना बेखौ गासैखौबो थाबैनो आपडेट खालामना लादो। बियो अनलि 2 मिनिटसोनि
सानसेनिल' खामानि, बेनिखायनो नोंथांमोना बेखौ थाबैनो आपडेट खालामना लादो। स' लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियानोसै। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव जुदि गोदानबा नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बेजों लोगोसे नोंथांमोना जुदि आंखौ माखासे पार्सनेल इनफरमेसन खालामनो लुबैदोंबा नोंथांमोना गाहायाव डिसक्रिपसनाव नोंथांमोना माखासे ससियेल मिडियानि आंनि लिंकफोर होनाय दङ। नोंथांमोना बे लिंकआवहाय थांनानै नोंथांमोना आंखौहाय मेसेज खालामनो हागोन। स' लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियानोसै। स' बाय बाय लोगोफोर।